Hello everyone. बे समाव जों दंफैयो माजबानि खोबसा हाजो खर'आव जों दंफैयो बेयाव मानो फैदों नोंथांमोना निश्चय मिथिखाबाय जानांगौ बेकग्राउन्डआव नायदो बेकग्राउन्ड शुटिं सोलिगासिनो जा बर' मिउजिक भिडिअ शुटिं बे समाव दंफैयो नै आदा गेमस मेकआप मैन एसे देखाय मास्कखौ खेवना देखाय दारि दंलै खान लायसो बिराद मोजां मेकआप खालामो आदाया जोंनि फेभरेट मेकआप आर्टिस्ट मोनफ्रोम भिडिअआवनो बे आदाखौनो लोगो मोननाय जायो अन्नानै नोंथांमोना बेनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो लाइक शेयार खालामदो जाहाथे गावजों गाव सापर्ट जालायनाय बायदि बेहाबो एसे ग्र'थआ थाब जाथोंसै बिदिनो फिसा फिसा ब्लग हरबाय थायो मालाबा बेफोरखौ नोंसोरो सापर्ट खालामदो रायजोफोरा लोगोफोरा स' दायो जों शुटिंआव फैदों नै बिथाङा बिदिनो गावनि थाखाय ब्लग फिसा बानायदों बे दिनै शुटिंआव फैदों फिसा शुटिं दङ एलबाम मोनसे बेखौनो लानो फैदों ओमफ्राय आं मेकआप फैदों ओरै माखासे शुटिं खालामगासिनो दङ थेंक इउ आदा थेंक इउ स' माच जोंहा एक्टर हिसाबै दङ आदा तुलाराम बर' आरो एक्ट्रिस हिसाबै दं उदालगुरिनि दैमु बिथां नायदो हाजोखौ नायदो लोगो नोंथांमोन नै मिथिंगानि सिनारिखौ नायदो वाव भेरि नाइस सिगां समाव जों फैनायाव बे खोब एसे बेलेगमोन दा एसे चेन्ज जानाय नुनो मोन्दों दाख्लैनि बारहुंखा अखा बेजों एसे नुथायफ्रा एसे सोलायदों आरो हाजोफ्रा गिसिखादों लामाफ्राव एसे हा गोलैना थानायखौ जों नुदों खोब दायो एसे जायगायाबो एसे किसुमान जायगाया एसे रिक्सि जानानै दङ बुस्थुआ हा गिसिखादों बेखायनो नोंथांमोना फैयोब्ला एसे नायनानै फै नोंथांमोना नायलांबाय था आं शुटिंखौ एसे देखायना होगोन नुहरदों दा इसोरखौ एसे मानैखौ नुदों हा दायो ड्रनजों शट लागासिनो दङ बोथोराबो खोब गरम नै साथा लालायनो गोनां जादों नै शुटिंआव नायदो दहाय दसे अखा हादोंमोन नै दसेनो सान्दुं दुंफिनलायबाय आं नोंथांमोननो नैबे फारफ्रोमथिंनिफ्राय देखायनो नागिरदों नैबिथिं नायदो खोब मोजां जायगाया आंथ' थांफिननो बालायनायसो मोनबाय हानायबाथ' न' लुनासो आराम थासिगौमोन आं आराम जिब जुनार फिसिगौमोन मोसौ फिसिगौमोन बोरमा फिसिगौमोन गांसोफ्रा मेरलाथारायो हानायबाथ' मोजां मोनलै सयथिबो दाथ' हायाना उफाय गैया नायदो एकदम फैबाथाय थांनो बाथावथावसो जायगाया खोब मोजां गोसोखौ गोजोननाय मोन्दों जायगाया खोब मोजां एकदम गोसोखौ आनन्द मोनो फैदे नोंथांमोनाबो मालाबा बेरायनो फै सोरबा साननो हागौ एक्टिंआ खोब इजि बाट एसेबां इजि नङा नायदो सान्दुं अखा मालाबा शुटिं खालामनांगौ जायो आरो मालाबा बारे खालामनांगौ जायो बेफोरजोंनो गोजोननाय लायो आरो ना उफाय गैया कालचारनि मानसिफ्रा